खुलुमबाय, आंनि बिटिआर निउज चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायाखैबा साबस्क्राइब खालायदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो, जाहाथे मोजां भिडिअआ थाबनो सौहैनाय बायदियै, जाहाथे भिडिअखौ सिगांग्रो मोनग्रोनाय बायदियै। बिस्तिबारखालि हरनि समाव खानादाबाद जिल्लायाव आउटपस्टआव थानाय सिकिउरिटि गार्ड 16 जनखौ उदखारिफ्रा गाग्लोबनानै जिउ खोमायो आरो सानैआ जखम जायो। आफाद जिल्लानि हारनाबाद जिल्लायाव जादों होनना मिथिनो मोननाय जादों। थांनाय 5 फेब्रुआरि खालाराव एडाल एबा फाउस्टार खलीफा बिथाङा गावनि टुइटारनि गेजेरजों सोमावसारनायखौ फोरमायदों आरो $50,000 एबा $3,60,000 रां सोनायनि उनाव इउनाइटेड हिन्दु फ'रमनि हेंथा सोमावसारो। एसइएमसि मंगलदै भेरगाव महकुमानि सिङाव थानाय साहा बागानाव खामानि मावग्रा बिथांमोना सोमावसारदों। गावसोरनि दरमाहाखौ बारायनांगौनि थाखाय गावसोरो सोमावसारदों। बिथांमोननि मोननांगौ दरमाहाखौ बारायनांगौनि थाखाय सोमावसारदों। मैया बिथांमोना गावसोरनि दरमाहाखौ फसायाखै। गावसोरनि नांगौसिबां मोनैनि थाखाय बिथांमोना सोमावसारदों। मैयानि दिना मोनसे गोजोनथाव सान जानानै थासिगोन, मानो होनबा आसाम सरकारा 29,000 फोरोंगिरिफोरनो मैया एपइन्टमेन्ट होनानै होबाय। मोनसे मेलानि गेजेरजों। मेला जादोंमोन सावफुख्रि लख्रा सावफुख्रि गेलेग्रा फोथाराव जादोंमोन। मध्य प्रदेशनि मरहेन जिल्लायाव सासे 40 बोसोर बैसोनि मानसिया 4 बोसोरनि गथ'खौ जिनाहारि खालामनानै फुथारनानै गालांदों आरो बेखौ पुलिसफोरनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला, बे मानसिया सिगाङावबो जिनाहारि केस दंमोन आरो उनाव बेल मोनखांनानै आरो बे खामानिखौ मावफिनदों होनना मिथिनो मोननाय जादों। पुलिसफोरनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला, मानसिखौ नागिरनानै 2 किल'मिटारसो गोजानाव बेसरबारियावसो मोननाय जाहैदों होनना मिथिनो मोननाय जादों। वेस्ट बेंगल थिनामाय 7 फेब्रुआरियाव बिजेपि सरकारा रागयात्रा खालायगोन, अब्लानो थिनामाया बिथांमोना मटरसाइकेल रेली खालामगोन होनना बुंदों। मिज'राम रायजोआ कर'ना भाइरासनि मुलि बिजि होनायाव बांसिन सुबुंफोरनो मुलिखौ होनो हादों आरो बिथांमोनानो सेथि। जोंनि भारत हादरनिखौ नायोब्ला मुलि होनायाव 5थि जायगायाव आवग्रिनानै दं होनना मिथिनो मोननाय जादों।